आजा उन्दुबाय मेगना मानबाय थादों मानोबा माबायाव होलाय फेसबुकआव रावबोआनो गैथ्रा माथो चुप उन्दुदो मा होनहरलाबाय थायो ओमफ्राय माबाया गोलैयो तेरे संग यारा बड' सिंगार बड' सिंगार सब जालायबाय UB status hello Abu good night advance same to you Agay good night advance Himalay hi hello Himalay मा ओंख्रि जाखो हिमालय आरो UB उन्दुबाय नामा उन्दुखो ना माखो हिमालय र' दे बहा थांनो आलु गोजाथार मा इन्टिनारि बिबोनां मा खबर इटिनेरि बिबोनां दासान्दि मानो ब्लग हगारथाराखै निजम पी चैनल हेलो हाय निजम गुलु ब्लग 100k सब्सक्राइब हाय हेलो गुलु ब्लग हेलो जिन ब्रह्म हेलो आब' मारै दं खबरा दङलै आगै बिदिनो नोंहालाय बोरै दङ मोजां दंखायो दा वाट्सएप स्टेटास होबाय थाथारदों माथो जिनु आगै मा खबर लेंहरथाराब्रा बियो गावसिनाव क'क्राझाराव तरुन ब्लग हाय तरुन हेलौ तरुन बाजै टाइमखौनो मोनथ'थाराखै मा मावदों इटिनारि टाइम मोनलायलायै मा मावदों मा मादों सना दैमारि हेलौ हाय सना बारमोन नार्जारि जाखांबाय आंखौसो सोंखो ना माखो जाखांबाय आं जाखांबाय बिबोनां खाम जाखांबाय नामा जाखांबाय दानिसो जाखांदों मा खबर सिस्टार मोजां गुलु ब्लग नोंहालाय बोरै गुलु जोंहा आलु जलसोलै आब' बरिया गोथावसो आलु गोजा ना मा जाखो बाजै मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जोंनाबो आलु मथरसोहाय नाथुर गोरान आलु मथर नोंस्रालाय मा ओंख्रि आलु मथर नाथुर गोरान लाइक दान थेंक इउ राजु आगै थेंक इउ स' माच सुपार थेंक इउ नाइस थेंक इउ बिउटिफुल थेंक इउ लाभलि थेंक इउ स' माच हेलौ हाय राजु मा खबर ब्रा मा ओंख्रिमोन आलु मटर गुलु मुलु ब्लग मा ओंख्रि जाखो नोंस्रालाय जिन' ब्रह्म आंलाय लिंहरखायो माथो नोंसो फैया दा आब' थांगोन आं नोंखौ ओरैनो धेमालिसो होनदों लिंहरखायोब्ला नोङो
तरुन ब्लग भिडिअनि मा होनखो तुरुन आं बुजिथारासैहाय। तुलुमनि हाय हेल' तुलुमनि गुलु मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो दं। बिदिनो आंनाबो नोंनि बायदि गेजेरावनो मोजांबो नंजोबा गाज्रिबो नंजोबा। बाजै सिनोस जादों नामा? चाइनिस जादों नामा? गगा मोनदों नै थाबथाजोबनायसो गन्थंआनो। आंना चाइनिस गैया गगा मोनदों आङो। हेलौ मा खबर मोजां ना? मोजां जेन मोजां दे आगै नोंनालाय? आंनाबो मोजां रिजयस दैमारि फैबाय दै आंबो रायज्लायनो। थेंक इउ स' माच फैनांगौसो आं लेंहरखादोंसो नोंसोरखौ रायज्लायनो होननानै। आदाखौबो नायनि बाजै बे मुस्रि सिङाव हाबबायलै हाबबाथाय ओंखारफिना बियो। मा ओंख्रि जानाय आब'? मालाय दुंखांनाय ओंखारबावगोन बे मुस्रि सिङाव गुदुं उन्दुखानाया। मा ओंख्रि जानाय नाय आब' जोंना माबा मथर आलुसोमोन। नोंस्रालाय? थुलु मुलु राजु बसुमतारी गाबज्रिदों नाय नोंखौ। ओं आलु गोजासो आलु गोजायानो गोथावब्रा इउबि आगै। गुलु ब्लक 100 मा होनो गुलु ब्लक मा ओंख्रि जाखो? आलु मथर राजुजु राजुजुनोलै बाजै गार्लफ्रेन्ड नांगौमोन। बेयावनो बासिदो दा लाइभआव फैगोन बे सोरबा सिख्लाफोर फैबा बासिना लानो हागोन जेबो नङा। गोबाव सम थालाय नोङो दानो सिख्लाफोर फैगोन। राजु मा ओंख्रि? जाथ'आखैनो आं दाबो जायाना तुलुमनि मा ओंख्रि जाखो? मटर आलु ओमफ्राय नाथुर गोरानमोन। नोंस्रालाय? दे होमबालाय आंखौबो सापर्ट खालामना होदोबोरा। सापर्ट खालामनानै होदोनो तुलुमनिखौबो सापर्ट खालामदो जायफ्रा लोगो गैया। थुलु आलु बिलाहि कफिसो एस सानि बड' हेल' हाय सानि गुलु ब्लक सानडेनि चिकेनसो सानडेनि चिकेन गोथावानो। बाजै आंनि हानायाव फैगोन ना? हाबा नामा? बहा? लेंहरबाथ' आं थांगोन। गोजानथारदां। थुलु मुलु मा ओंख्रि जाखोरा? ओंख्रिया मा ओंख्रि जाखोनो थुलु मुलु? गुमैखौ खनसे देखायदो आब'। उन्दुबाय बियो मालाबा उनाव नायबानो जाबाय। राजुआ दा जाथ'आखैनो आं। गुलु ब्लक फ्रेन्ड जाफैदो आंबो बेक खालामफिनगोन। थुलु अ दे आगै सना मा खबर आब' बाजै? मोजां गाज्रि गेजेरावनो। नोंनालाय बोरै? जिन' ब्रह्म आंनिबो नोंनिसाय सासे नागिरना हरफादे आब' गोसथोनाय। अके जे जागोन दे। इउबि स्टेटास हेल' राजु राजिब मा बुंखोलै? ओइ सनजिब फ्रेन्ड जानो ना? दे लोगो जालायलायदो लोगो खालामलायदो जायफ्रा लोगो गैलायलाया गोदान दंबा। हेलौ आंनिखौबो साबसक्राइब खालामदो अननानै। साननि बड' आंनिखौबो खालामदो आंबो नोंनिखौ खालामसै। SNY नि चेनेलावबो थांनानै लोगो खालामनानै लादो। खालामबाय जाजायो सिन्था गैया फ्रेन्ड। दे सनजिब बसुमतारी नों गोदानबा आंखौबो सापर्ट होबानो जाबाय। हाबा जानाय हिनजावफ्रासो जेव माथो बाजै। हाबा जानायफ्राल' गोसथोथारो नामा नोंखौ? नोंबो हेन्डसाम द्रायथार नालाय आरो टाउनावबो थाबावो।
ओंखायनो मेगन खेबो। सिख्लाफोर सौग्रावाखै? फैथार दे बाजै थांगोन नों माबाखौल' खिन्थालाय जायगाखौल'। माला हाबायालाय? राजु खबर सबर बोरै? साननि बड' फैदो आंबो बेग खालामफिनगोन। दे लालायलाय आयु मा गाबखो बेलाय? सनजिब बसुमतारी आंखौ सिनायासै नों? ओहो आं सिनायासैथ'। बावलायलांबायहाय गोबाव जानायखाय सोरमोनलाय? जायगानि नामा? बर्मन नार्जारि गसाइगाव जाम्बुगुरि। बारमन गसाइगाव गोजानथार माथो। दे सहैबा थांनाय जाबा थांगोन दे। नोंनि भिडिअ'खौनो नाया आरो नों मा होनो ओंखारसेनायासै बावबाय नों। बावलायलांबाय आङो नायोब्रा नायो होमबाबो बावनाय फैयो मालाबा। बैसागु गोरा गोराफोराल' मा होनो बैसो गोरा गोराफोराल' फसायो आंखौ। माने हेन्डसाम हौवाफोरखौ आरो थाखा गोनां मानसिफोरखौ बैसो गोनांफ्राल' फस्थायोब्रा। थाखा जाबायना नोंनाव। राजु मा खालामदों? आरबि मिक्स मा खालामदों? मोजां माबा मा होनो दङ लाइभ फैदों आरोना दसे रायज्लायनो होननानै। थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय। जारिमिन अफिसियेल हाय आब'। हेलौ जारिमिन मा खबर? जे बसुमतारी हाय फ्रेन्ड हेलौ। सन्जिब रस्ट भिडिअ रस्ट भिडिअ बानायोना नायफिनसै र' आं सनजिब नोंनिखौ गाज्रि दामोन दे। आं बावफ्लांनायनि थाखाय। मा खबर मोजाङानो आरबि मिक्स नोंहालाय बोरै दङ? जे बसुमतारी फार्स्ट भिउस फ्रम चिरां रुनिकाटा थेंक इउ। इउबि स्टेटास सोर गोदान दं अननानै सापर्ट खालामदो आंबो बेक खालामफिनगोन आसोलफोर। गोदान फैनायफोरा साबसक्राइब खालामनानै होदो आंखौबो आरो नै गावजों गावबो लालायलायबानो जाबाय सापर्ट। र' इथिनारि आं नोंनिखौ माबा रेन्ज मारिना होनो दै। रेन्ज मारिना होनां थुनानैनो मोननाय बायदि होबाय आङो। ओंखाम जाबाय इथिनारि? मोजां आरबि मिक्स थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय आरो गोदानै फैदोंबा गोदानबा सापर्ट खालामदो साबसक्राइबार खालामदो। तरुन ब्लग नै आदा जोहोलाव गितानजलि बर' डान्स भिडिअ 2023 मा जाखो? दलुमनि सन्जिब बसुमतारी दान प्लिज रिटार्न मि फुल वाट्स खालामना। सन्जिब बसुमतारी सन्जिब बसुमतारी थुलुमनिखौबो सापर्ट खालामदो दे। आयौ मासि दावराव जाखो सोर लामायावलाय? बेरलासोदां। इटिनारि ब्लग सोरबाफोर लोगो जादो आंजोंबो। लोगो जादो इटिनारि ब्लगसजोंबो जायफ्रा लोगो गैया। सन्तस बर' हाय हेलौ सन्तस। धर्मेन्द्र बसुमतारी मा धर्मेन्द्र बसुमतारी बहानि मोनलाय नोङो? थुलुमनि बर' दे गावजों गाव फैदो बेक खालामफिनखागोन आंबो। गावजों गाव फैलायदो लालायदो गावजों गाव लालायलायनांगौ सापर्टफोरखौ।
इटिनारि फैदो आंबो थांगोन फुल वाट्स खालामना नै इटिनारि लोगो मोनबाय नोंहा तुलुमनिखौ तुलुमनि आब' माब्रै खबर सबरनो बड' सिंगार सट्स लाभ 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 थेंक इउ बारमान नार्जारि बाजै आं जौ लोंगासिनो दसे ओंखारथ'नोसै बाजै सना दे आरो देनां आरो नै नोंहाथ' हाबा जासिगोन ना नै हिनजाव लाबा जुमाय मोनलोंनाय नङा बे लोंखादोसै एसे इउभि स्टेटास मिक्स मोजां माजोंथो माथो लाइभ या फैयासै थांबाय नामा इउभि स्टेटासआलाय धर्मेन्द्र मा खालामदों ओंखाम जाबायना फ्रेन्ड औ जाबाय आङो दहायनो जादों दा जाखांनानै दङ बिदिनो ओरैनो नाफाथिनि नाम्बार हरलाय आब' बाजै नाफाथिया नाम्बार हरहोथाराहाय रावनोबो अख्राथार आंखौसो रायलाबायगोन बियो र'दे आब' दसे ओंखारथ'नि ओंखारनानै दा फैफिननांगोन दै फैफिननो बावना मोननाय नङा मा खालामनो नोंलाय खिहैनोसै नामा ना ओंखाम जानो आं नायनो टाइम मोनासै आब' तुलुमनि नाफाथिनि नों आंनाव दं इटिनारि नोंनो हरदो होमबालाय नाम्बारखौ मा ओंख्रि जाखो माबासो आलु मथर उन्दुनोसो ओंखारबायहाय गगा मोननायखाय बोरैबा दुरबल लाइभखौबो फैगोन खि फैयासो फैबाय आं सनाफोर थाब कमेन्टफोर हरदो सन्जिब बसुमतारी आं हरनो हानाय नङा मानोना नाफाथिया रावखौबो हरहोआ बियो नाम्बारखौनो प्रमद नार्जारि बाजै हेलौ प्रमद धर्मेन्द्र बसुमतारी नोंनि नाम्बारखौ हर फ्रेन्ड आंनि फेसबुक पेज दङ बेयाव थांबानो जाबाय फेसबुकआव लिंक मा होनो लिंकखौनो होनानै दोननाय दंखायो माथो इउटुबाव डिसक्रिपसनाव होनाय दंखायो फेसबुकाव थांनानै माबाबानो जाबाय हरगोन आं बहानि धर्मेन्द्र नोङो आं ओंखारथ'बाय दे आब' मानोबा इउभि स्टेटास धर्मेन्द्र उदालगुरिनिनो होमबालाय जोंनि जायगानि प्रमद नार्जारि थेंक इउ आं गाबोन कल खालामगोन नाफाथिनाव नांला आंनो मोनखायो आं दे मोनखाबायबाथ' मोजांसै मा गामिनि फ्रेन्ड आङो ओरै खायजामाथि साइडनि नोंलाय उदालगुरि बहानि धर्मेन्द्र गोदान बादे सापर्ट खालामबानो जाबाय साबसक्राइब खालामदो लाइकआनो गैथ्राहाय अननानै लाइक होदोबना 7ल' नै लाइकआनो दे लाइक होदो सनाफोर प्लिज इटिनारि तुलुमनि लाइक होदोंना होआखै होबाय दे 8 जाबाय नै लाइकआ रौते होमबालाय बारा गोजाननि नङा
ये 10 जाबाय नै थिननाय लोगो लोगो लाइकआ नोंसोरनिथिंजाय इउटुबार गोजाना नाम्बार दंलाजोबो आंनाव ए नाम्बार दं ने उदालगुरियाव बिराद दङ इउटुबारफोर ओइ माबा मोना जोंनि खाथिनिनो गोजाथार एनिथिं एमजेमोन उदालगुरि लेजेन्डमोन आरो मेरला दंलै सनजिब बेक खालामफिनो दा आं लाइक होखादों दहायनो थेंक इउ थुलुमनि ओं जागोन दे थुलु जे एन ब्लग बड' हेलौ आब' हाय जे एन थेंक इउ लाइभआव जइन जानायनि थाखाय ओंखामफोर जाबाय नामा खबर सबर खिन्थाहरदो अननानै माब्रै दङ जेन ब्लग फैदो आंजों फ्रेन्ड जाफैदो थुलुमनिजोंबो फ्रेन्ड जाहैदो जेन आरो थुलुमनियाबो खालामफिननांगोन दंजोबो बिसोरना आंनाव नाम्बारा थानांगौसो इउटुबारफोरनि नाम्बारफ्रा ने ससटिटि हेलौ कि खबर ভাল जिनके दरमिया गुजरे से अभी ससटिटि एंड लाइक डान थैंक यू सस प्लीज सपोर्ट मी ससटिटि एंड खालामफिनखायो आं दानो फै बेक टु बेक खालामफिनगोन एक्सट्रा इउटुबारनि हाबायाव फैया नामा एक्सट्रा इउटुबारनि हाबायाव थाङालै एक्सट्रा इउटुबारा सिनायानो आंखौ कार्बि आंलं एफा गोजान एक्सट्रा इउटुबार ना आरो हाबायाबो दानोथ' जायानदां माथो मास मोनसे हाबानि डेट गैयानो हिन्जाव लाबोबाय हिन्जाव लाबोनानै ब्लग बानायनायखौ नुवाखै नोङो नायलाय नोङो सनजिब बसुमतारी मानो दानफिनखो मा हरनायमोन नुस्लाबासै आं 10 जागोन मार्चनि ना मार्चनि 10 दा दाख्लै खिन्थानाया ब्लगाव आब' माथो रावबो सापर्ट खालामलाया माथो मानो खालामा जाखो खालामदो ना थुलुमनि बर'खौबो सापर्ट खालामदो अननानै सनजिब अननानै नै थुलुमनिखौबो सापर्ट खालाम ससटिटियान मैं अलरेडी सपोर्ट का थैंक यू सो मच ससटिटियान तुलुमनी को सपोर्ट करो सस तुलुमनी को सपोर्ट करो प्लीज र तुलु दसे थाना सपोर्ट दान जागोन गोजांबाय नामा फ्रेन्ड गोजांबायलै गोजां बोथोर ना गोजांलाय लाङो ओंखायनो जिसो जोमबाय आं फैफिनबायलै आं थेंक इउ फैफिननायनि थाखाय नेबाय थाखादोंमोन आं नों दहाय थांनानै फैफिननो होनखादोंमोन माथो गुलु ब्लग मानोबा थांनायमोन मानोबा गुलु ब्लग going to your home
गुलु ब्लग तुलुमुनिया नोंनियाव माबाबाय सापर्ट खालामबाय नोंबो खालामफिनबानो जाबाय गुलु ब्लग फन फैदोंमोन गार्लफ्रेन्डनि नामा फनालाय धर्मेन्द्र बसुमतारी नोंनिया मा गामिमोन फ्रेन्ड जोंनिया खाजियामाथिलै खाजियामाथि जोंना लोगो दे मालाबाफोर लोगो मोनगोन ने थांफिनजोब्बायसो माथो मानो थांफिनजोबखो थेंक तुलुमुनि सस्टिटियान लामा ससे बर' ससे हारसा रायलायो आं नाहि करेगा क्योंकि आं अलरेडि खा तुलुमुनि लगत तुलुमुनि नोंजों अलरेडि सापर्ट गानो अलरेडि दंखायो नैबे माबाया सस्टिटियाना धर्मेन्द्र बसुमतारी मालाबा रौथायाव लोगो मोनगोन फ्रेन्ड औ मालाबा लोगो मोनगोन ने नोंबो ब्लग बानायो नामा धर्मेन्द्र मोजां दे नोंनि नामा मालाय फुराना एक्टरनि नामलायबावसो लाइक होदोब्रा धर्मेन्द्र लाइक होदो 12 ल'थार नै लाइकआनो लासिंसिं जायो एसे थुनानै हो जाय होआखै गोसोआव साया माया खालामना फैबाय आं तुलुमुनिखौ तुलुमुनि नोंखौ खालामबायनो नै गुलु ब्लगआ नोंबो खालामदों नोंबोथ' खालामखाबाय दा RLS सायारि हेलो हाय RLS कैसे हो जी मैं ठीक हूँ थैंक यू आं बायनायथ'वाखै फ्रेन्ड नोंसोरनिखौ नायबाय थानोसै फ्रेन्ड औ जोंनिखौ नायबाय था आरो फुल वाच खालामना हो फुल नायनानै हो आन खालामफिना दे माब्लाबाबो कमेन्ट हरखादों आं मा ओंख्रि जाखो आब' बाजै मा नेटालाय बाउटिना नार्जारि हाय आब' हेलौ बाउटिना नार्जारि थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय आरो आंजों सापर्ट गैयाबा अन्नानै सापर्ट खालामदो बाउटिना नार्जारि आगै लाइक होदो साबसक्राइबारफोरानो बारायनो रोंथ्रा सस्टिटियान आपुनि आंजों सपोर्ट आसे ना नहीं सपोर्ट नहीं है कि सपोर्ट करूंगी हाँ तुम चिंता मत कीजिए मैं सपोर्ट करूंगी जरूर सस्टिटियान आं सपोर्ट करूंगी हाय आबो गुड नाइट JTH गुड नाइट JTH गुड नाइट दानो उन्दुथारसै नामा आंखौबो सापर्ट खालामदो गाइसमोन आंबो सापर्ट खालामगोन सन्जिब बसुमतारिखौ सापर्ट खालामदो ना तुलुमुनिल' नङा जस्टिटियान JTH अन्नानै सापर्ट खालामना होदो गुलु ब्लग नै सन्जिबखौ नों सापर्ट खालामदोंना खालामाखैना लोगो दंखायो उन्दुआ आब' उन्दुनो ओंखारथ'वाखै नामा खैथायाव उन्दुयो आगै
प्लिज जरुर खालाम दे अके मैं जरुर खालामगोन दे JTH Pro 11 बुजियासै आङो मा 11 होनखो अ 11थायाव उन्दुयो आव माथो गोबावजोंसो उन्दुथारो आं 11थायाव उन्दुबाथाय गैला मेगन मोदै जासिगोन थाब उन्दुथारो आङो 10थायाव दिनैथ' लाइभ फैनायखायसो आं थाब उन्दुआखै नङाबा दहायनो उन्दुबायमोन आं खालामबाय दासो सन्जिबखौ कमेन्ट खालामदों दे आं सन्जिब नोंखौ खालामबायनो गुलु ब्लगा नोंनोबो रेन्ज मारिना होनोसै आं र' गुलु बिदिनो फैबाय थाब्रा लाइभ फैबा गुलुल' नङा आरो गासिबो सापर्ट हो आंखौ अननानै बिदिनो फुल वाच खालामना हो भिडिअफोर होबा बड' सिंगार सापर्ट खालामदो आंखौबो बड' सिंगार सापर्ट खालामनांगौनो थुलुमनिखौबो सापर्ट खालामहरदो दे बड' सिंगार आं खालामा मानो खालामना होनांगौ लोगो जालायनांगौ सापर्ट होलायनांगौ गावजों गाव ना नोंना माबा गैया नामा ब्लग बानाया नामा नों आब' आं रुमावसो थायो ना आरो दसे फरायबावो 11था जायो आंना औ बिदिबाथ' मोजाङानो दे थिगानो गुड जब गुलु ब्लग आं नोंनि लाइभखौबो लोगो मोना सानसेबो दिनैदो फार्स्ट थेंक इउ गुलुमुलु थेंक इउ दिनै लोगो मोनफ्लांबाय आरो ने आं बोरैबा ग्रोबनो आं बारा टाइम मोनालै आब' बाजै हाजिरा मावना मानो टाइम मोना जाखो हाजिरा नंगौना नङालै हाजिरा मावना मावा गुलु ब्लग बेक खालामफिनदो रेन्ज मारि देबि दे आब' अके सस रेन्ज मारिब हाँ हो गया गुलु ब्लग औ कमेन्टफोर हरदो दे थाब साग्रिद ब्लग बाजै सना औ आगै सना मा साग्रिद मा खबर गुसुथारहाय गोजांदों दिनै बिराद गुसुखा साग्रिद माथो दासो फैथारदों नोंलाय दासो ओंखाम जाखांथारदों नामा हामालै बाजै आंहा मानो हामा जाबाय थायो नोंनि मा खबरालाय थेंक इउ वेलकाम ससडिटियान चार्जारा हरलाय आंनो बेट्रिल' होलायबायहाय आंनि भिडिअ नागारनायखौ नाय आंनि भिडिअ नागारनायखौ नाय गोबावजोंसो नागारो आं मानो थगायनो आंलाय हगारो होननांगौब्रा भिडिअ हगारो दे नायगोन दे नोंनि भिडिअखौ गोबावजों हगारबाबो नायगोन आं मिथिबाय आगै सनजिब मोनसे खोथा सानदोंमोन आं मा खोथा बेलाय मा खोथा सानदों बुंफ्रुना होदो दे एसे गगा मोनना दंलै बाजै बेखायनो फैयाखैमोन आंबो गगा मोननायसो होमबाबो थेवबाबो लाइभ फैथारबाय आं नांथाजोबनायसै नै ओरैबादि गाज्रि गगा मोनदोंना बापरे दा बुंसै गारमा खोलाबजोबखादों ओरैजाय रावबो सापर्ट खालामा थुलुमनिखौबो सापर्ट खालामदोना सनाफोर मानो सापर्ट खालामनो बाखो नोंसोरलाय खालामबायबो दां माथो साफा सानै
ओमफ्राय माथो इटिनारि मोना खालामबाय होनदोंमोन थुलुमोनि। मा मुलि जादों बुंलाय बाजैसोना आंबो जागोन बेखौनो। आं जेबो मुलि जायाखै आरो गगाया आंना हारसिंनो हामलांखायो। सानब्रै सानबासोआ खस्थ' मोनो आरो दै गुदुंजोंनो हामोखायो आं दै गुदुं मिथिबाय। दै गुदुंजोंनो हामखायो दै गुदुंखौ गुदुं गुदुं लोंनानै हो। आरो गगाया मुलि जाबा हामाहाय मालाय हारसिंनो हामलांखायो रुंनानै। नै माथो बर'सो SOS आलाय SOSDTN नालाय। लोगोफोर हेफाजाब खालामदो आं आवगायनो हायाखै माथो। दे हेफाजाब खालामदो SOSDTN खौ अननानै लोगोफोर। नै जोंहा फुंखा फैदों फुंखा बाग्लारि हाय बाजै मा ओंख्रि जाखो? माबासो आलु मथर ओमफ्राय नाथुरसोमोनहाय बिबोनां। नोंस्रालाय मा ओंख्रि? आंनि इउटुबखौ खालाम प्लिज साबसक्राइब खालाम प्लिज। सनजिब बसुमतारीनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो अननानै गाइसमोन। आं लिंक होना होखादों नै। गुलु ब्लग बिदि साब्स खालामनायखौ लाइभ स्केन होना कड होनो नांगौ बोरै दे जागोन बाजै दै गुदुंखौनो जासिगोन। दै गुदुंजों हामोब्रा गगाया होबाय थाबानो। ससखौ खालामबाय आं ससखौ साबसक्राइब खालामबायनो गुलुआ सस नोंबो खालामफिनदो। कबिथा दैमारि आगै फैदों हेल' आब' सना। हाय आगै सना मा खबर? दिनै लाइभ फैयाखै नामा कबिथा? जोंना बिलाहि ना दालि बाजै गोथावथार माथो बिलाहि होनबाथाय आंनि फेभरेटखा। खोरदैखौबा माखौ होनोहाय आं मिथिला। जोंनिथिंबा मा होनोमोनथाय खोरदै माने खारैखौ होनोदां ना? मा ओंख्रि जानाय आब' सना? जोंना मथर आलुसोमोन। नोंस्रालाय मा ओंख्रि? बुजियासै नामा? बुजिनाय मोनासै आं। लाइक दान आब' जिउ। थेंक इउ कबिथा लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। लाइकआ बारायबाय दा नै। दे जाय गोदान होदों जाय लाइक होआखै होनानै गालांबानो जाबाय। हेलौ कबिथा मा खबर? कबिथा मा खबरनो सनजिबा सोंदों नै। दिनै होथ'ला आं लाइभआव आब' सना। दे गाबोन फैदोलाय आरोना। मोजां सनजिब। गुलु आंखौ बेक खालामफिनदो। खोरदै माने खामब्रेंगा। खोरदै माने खामब्रेंगा आंलाय खारैसो सानबावदों। खामब्रेंगाजोंबो हामो ना नामा? गलाय गथाय गुलु औ खामब्रेंगा र' आंबो जानो नायनोसै होनबालाय। अ दे मोजां जानांगौ। दे सापर्ट खालामलायदो लोगोफोर। कबिथाखौबो सापर्ट खालामना होदो लोगोफोर कबिथा आगैखौ। SOSDTN थेंक इउ ब्र' गाबोन हरगोन दे। अरिजिनेल आइडि जों दे। SOSDTN गाबोन हरगोन नो SOSDTN गुलु ब्लग औ। बिदिसो सापर्ट लालायलायनांगौ दा गावजों गाव। आं दिनै बारा गोबाव थाला। गगा मोननानै एसे खस्थ' मोनदों ओरैनोबा। आब' आंनि गुमैया उन्दुबाय बियो दहायनो। मा ओंख्रि? आलु मथर दाउ। आलु मथर माबा मा होनोमोनलाय नाथुर। आलदाथार जोंनियाव खारदैसो बुङो जोंनियाव बुङो खामब्रेंगा।
खामब्रेंगासो बुङो। खालामबायथ' आं सोरखौ खालामखो गुलु? नोंनि गुमैया दिनै नै बेसोनोहाय गलाय गथायासो। गाबोन फुल वास खालामगोन दे आं थुलुमनि। गाबोन फुल वास खालामगोन दे थुलुमनिनो गुलुआ। सोर सोर मा मा ओंख्रि जानाय लोगोफोर? सोर सोर मा ओंख्रि जानाय खिन्था हरलायलायदो कबिथानोबो। दुइथा आइडिजों हरगोन अरिजिनेल आइडि। आंनोबो मोननै मोनथाम आइडिजों हरब्रा साबसक्राइब खालाम। थुलुमनि गुलु ब्लग अके बावनाङा दे। सिम 12 आइडि औवारि ब्लग हाय हेल' औवारि हेल'। गलाय गथाय फ्रेन्ड जानो ना? गलाय गथाय फ्रेन्ड जानो नामानो थुलुमनिजों? नोंना इउटुबनि फार्स्ट पेमेन्ट मोनाखै नामा आब' बाजै खोन्थालाय। मोनाखैलै बहा दानो मोनलाबायनोब्रा। गुगोल एक्सचेन्जखौनो एप्लाइ खालामनो हायाखै आं दाबो। भिडिअबो होनाय जाथ्राखै आरो भिउसआबो आंना बिराद लासिं सिं फैयो गावस्राबो नायनानै होथारा। खम जाथारो भिउसफ्रानो। एस मा होनो SDM नि सोदोमनिखौथ' मा होनो आपदाव होबानो नायो आं। मा होखो? गावहा आंनोबा हराखैना आब'? माखौ हराखै जाखो? अके आब' अके बावा। है गगाया बिराद दिस्टार्ब खालामबाय। बाय दे आब' आं उन्दुनोसै बाय गुड नाइट। दानो उन्दुयो? दे उन्दुनो ओंखारबायबालाय उन्दुदो। उन्दुदो दे उन्दुदो। गुड नाइट बाय बाय। साबसक्राइब SOS आं एबार खालामगोन। आं दिनैसो फार्स्ट टाइम नुदों नोंनिखौ। ओमफ्राय नोङो आंखौ कमेन्ट खालामनानै दोन। आं नोंखौ फुरा सियर खालामफिनगोन मिथिबाय। आं खालामफिनगोन नों कमेन्टल' हरना दोन। दाबो लाइक होआखै नामा सस? खबर सबर मोजां। नोंनि भिडिअ'खौ आपल'ड होबानो नायखायो आं होनदों। थेंक इउ बिदिनो नायनानै होनांगौ थगायथारनाङा दै। नाथाय माबायदि जायोथाय आंनि ब्लगा खिन्थादो एसे। मोजां जायोना जाया? माबायदि जायो मिन्थिथ'ला। सनजय बसुमतारी ब्लग हाय दिनै जोबोद दुखु। मानोबा सनजय मानो दुखु जाखो? हरखाबाय आं थेंक इउ सस। मोजां एकदम फार्स्ट क्लास होनदों। औ थगायनाङाबो। ओइ र' आब' बाजै आंना गार्लफ्रेन्डआ कल खालामगासिनो दं डिसटार्बथार बालनि। गार्लफ्रेन्डफ्रालाय बिदिनोखा। थां रायज्लायना फै दा नङाबा होख्लायजागोन नोङो गार्लफ्रेन्डजों। सनजय आगै होनदों नै थुलुमनिया मानोबा गाबनानै। हिटआनो जायो दा। आब' कबिथाया आं कल
मा होनो खै हमबावलाया उन्दुबायदां कबिथाया बिरबाय मिक्स हाइ फ्रेन्ड हेल' बिरबाय थुलुमुनि आंनिखौबो नायना होदो गाइस प्लिज थुलुमुनिखौबो नायनानै होदो अननानै गाइसमोन अके गुड नाइट आब' बाजै सन्जिब बसुमतारी दे गुड नाइट बिदां रानि स्टेटास दे आंखौबो सापर्ट खालामदो आंबो खालामफिनगोन बिदां रानिखौबो सापर्ट खालामदो गाइस अननानै ओमफ्राय बिदां रानिया आंखौबो सापर्ट खालामनानै दोन दे नों आंजों गैयाबा बिरबाय मिक्स कबिता सनाबो दं माथो कबिताया थांबाय बियो गुड नाइट होननानै थांखादों दानिसो बिदां रानि स्टेटास फैदो बेक टु बेक बिदां रानि स्टेटास थुलुमुनिजों लोगो खालामदो बिरबाय मिक्स थुलुमनिजों लोगो गैयाबा लोगो खालामनानै लादो आरो बिदांखौबो लोगो खालामनानै लादो कमेन्टफोर हरदो दे थाब थाबनो फ्रेन्ड दंखायो थुलुमुनिजों फ्रेन्ड दंखायो सनजय बसुमतारी मा होननो बेनि नाम लाबानो गाबनोल' ओंखारो हा मोजां मोनो नामा नोंलाय कबिताखौ सनजय आंनि आन्दासावबा मोजां मोनो बिदिबालाय कमेन्ट खालाम बयबो फिन खालामफिनगोन आं नै बिदां रानिनियावबो कमेन्ट खालामनानै दोनबानो जाबाय ओमफ्राय खालामफिनगोन बेबो दानो हिन्दीफोर लंहरगोन आं लाइभआव लेंहर सोंथ' नांला दे बुजिखाबाय आङो दे सनजय बुजिबाय दे आं उन्दुनोसै हारसिं फ्रेन्ड दे उन्दुदो हरबो जाबायना उन्दुनोबो ओंखारो मोजां मोननायनि नङा मानोबा मानो ब्लु हरथ'लाय फ्रेन्ड अके हरगोन नै आं हरगासिनो नै हरबाय जाबाय नों मोनसेल' माबा खालामना दोनलाय कमेन्ट दानो जासिगोन बेयो माथो गोजांबायहाय बिरबाय मिक्स थेंक इउ वेलकाम आंखौ सापर्ट खालामाखैथ' थुलुमुनियाल' खालामदों आंखौ सापर्ट खालामाखै गुलु ब्लगखौबो सापर्ट खालामनानै होदो ओमफ्राय आंखौ मा सोमोन्दो होननांगौमोनथाय ओमफ्राय नोंखौ मा बिब' लें बिब' आब' होन आब' बिदां रानि स्टेटास दान प्लिज फुल वाट्च खालामना सापर्ट खालाम आंखौबो बिदां रानि थुलुमुनिखौबो सापर्ट खालामदो नोंखौबो बेक खालामफिनगोन जाहैदों बिरबल मिक्स गाइस निउ फ्रेन्ड काम बिरबाय मिक्स गाइस निउ फ्रेन्ड काम लोगो खालामदो बिरबाय मिक्सखौ गाइस लोगोफोर बिरबाय मिक्स आंसो देरसिन खोमा नों बेसेबां इयार्स जाखो देरसिन जालायनायलाय आं गिदिरथ' बिरबाय मिक्स दे इयार्सखौ खिन्थालाय बेसेबां बोसोरसो जाखो खोनासंसै आंल' सापर्ट होबाय दङ बे लाइभआव थांग्रोना रावबो फैग्रोआ एटिटिउड दे ना थुलुमुनिखौबो सापर्ट खालामदो सिबाय बयखौबो सापर्ट खालामजोब्बाय थुलुमुनि आगैया अननानै बेखौबो एसे नायफिनहरदो सस्टिटियान एमबि जोब्बाय नेक्स्ट लाइभआव लोगो मोनगोन दे गुड नाइट गाइसमोन
गुड नाइट बाय बाय आरो नेक्स्टआव फैबावो मालाबा बिरबाय मिक्स 26 हय नोंलाय 26ल' आं 30 जाबाय बिरबाय मिक्स नोंनि मेरला देरसिन आङो सनजय बसुमतारी ब्लग आं कबिताखौ आब'सो जायो आं बिखौ मोजां मोना ए आंलाय दहाय नों दुखुनि बाथ्रा खोनानायखाय मानोबा कबिताखौसो एसे लेनदेन दंमोन नामा सानदां आं हरबा तुलुमनिखौ सानै आं हरबाय तुलुमनिखौ सानै तुलुमनिखौ सापर्ट खालामबायनो नै बड' सिंगार सदा बड' सिंगार थेंक इउ स' माच बिरखां ब्लग आगैया नै दिनैसो खावब्ला नुजाफैथारबाय माथो बिरखाङा आगैया हाय आब' मा खबर मोजां आगै मोजां नोंहालाय बोरै दङ मा खबर बहाबा थांदों नामा ब्लग हगारसोदों माथो मा होनो कालसार जानायफोर बिरखां ब्लग बिरबाय मिक्स दे होमबा आब' लिंबाय दे बड' मिक्सखौ सार्च खालामबाय आं बेक खालाम मा होनो बिरबल मिक्सखौ साबसक्राइब खालामबायनो गुलुआ नोंबो बेक खालामफिनदो बिदांमा रानि तुलुमनि लाइक दान गगायाबो बिराद दिस्टार्बहाय मा नांनायनि थाब इसेबां थाब गगा मोनदों आङो बिराद जारला गुग्रायाबो गोजोंसो गगासिनो जानाय नंला उन्दुनांसिगोन लाइभ जोब्बा मोनबा हरगोन आं तुलुमनि माथो मिनिथारा आब' नों एसे मिनिलाय गुलु ब्लग बेक मिनिथ' रायलायगासिनो माथो आरो आं दिनै देहायानो बारा सुग गैया ओंखायनो आब' मिनिथारा आब' नों एसे मिनिलाय मिनिबाय थायो मिनिया जायो नामा आंनो मिनिग्राखा आङो गुलु ब्लग बेक खालामफिनगासिनो र' कमेन्ट हरनांगौमोन गुलु ब्लग नै बेक खालामफिनसिगोन बिरबाय गुलु बेसे जाखो होनदों आं खोनायासै इयार्सखौ आङो नामा आङो 30 इयार्स जाबाय बिरबाय मिक्स लोगो खालामदो आंजों बिरबाय मिक्स लोगो खालामनांसिगौनो बिदां रानिजों दे गावजों गाव लालायलायबानो जाबाय बालायथारनाङा होमबासो जोंना साबसक्राइबारा होमबासो बारायलांगोन नालाय तुलुमनि बर' बिदां रानि बारायनाय मोनाखै आं खालाममारबाय दा खालाम प्लिज बारायनाय मोनाखैनो तुलुमनिया दासो फिनलायफ्लांबाय दे मिनिबाय दा आङो मिनिग्राखा आङो आं मालायनि बायदि ओरै बुथाव थानानै थाग्रा गैया नङा मिथिबाय मिनिखायो आङो दायो देहायासो सुग गैयाना एसे दिस्टार्ब होबाय थादों गगा मोननानै दासो फिनफ्लांबाय अके बिदां आइ एम कामिं आइ एम फ्रेन्ड आंबो फैबाय सुमित्रा बर' थेंक इउ फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच बिरबाय मिक्स 3 मिनिट नायथारनांगौलै नङाबा जाफिनो नायनानै खालामनांगौ आरोना सापर्टखौ बिरखां ब्लग फ्रेन्ड जानोना बिरखां ब्लगआ थांफिनखो ना माखोथाय फैफिनासै माथो बड' सिंगार सट थेंक इउ 20 हरनायनि थाखाय थेंक इउ सुपार सेट हरनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय बिदांखौ साबसक्राइब खालामबाय आं बेक बिदां नोंखौ साबसक्राइब खालामबायनो गुलुआ नोंबो बेक खालामदो बिदां रानि औ आं भिडिअ नायनासो सापर्ट होदों आंखौबो नायनासो सापर्ट खालामदे तुलुमनिखौबो सापर्ट खालामदो नायनानै तुलुमनि बर'
बर' खालामबायथ' कमेन्ट खालामनानै दोनबाय आं नोंनि भिडिअ बिदां रानिया थुलुमुनि आं गाबोन बेलासिनि 3:30 बा 4:00 आइनि मबाइलजों खालामगोन दे। थुलुमुनिया आंजों सापर्ट दंखायो आं सिन्था जानाङा दे थुलुमुनि। नै थुलुमुनिखौबो आरो बेलेग फनजोंबो सापर्ट खालामगोननो सनजय बसुमतारिया गाबोन बावनाङा आरोना। आंबो थांसै ने लोगोफोर नै आं 4 मिनिट फुरा थानोसै 1 घन्टा 4 मिनिट थाबावनोसै आं ओमफ्राय ब्लडनोसै उन्दुनोसै। सनजय बसुमतारी आगै जि अनो नोंसोर आंखौ बिदिनो अनबाय था आगै सना। मालाय अनजाबाय थायो आंखौबो बिदिनो खालामना होना सनजय। नोंसानि आइजों आइनि फनजों आंखौबो सापर्ट खालामना होना आइनि फनजों नोंथांनि आइनि फनजों मोननै मबाइलफोरजों खालामनानै हो। मालाय नोंस्रा आइया मालाबा ब्लगफोर हगारबा नायगोन बे। अके गाइस आं थांसै बाय बाय गुड नाइट दै आं थांबाय बाय। हो ए गुलु ब्लग 100K साबसक्राइब लाइक डान रब्रा आब' नै आं थांहांसो जाबायमोन कबिथायाबो लाइभ फैदोंनो माथो कबिथानियावबो थांबानो जाबाय आं थांबा दा। ओमफ्राय माबा मा होनो बिरबाय आगै बहानिमोन नोङो देलाय जायगाखौ खिन्थालाय। मालाबा फैबा खबर होनांगौ टाइमखौ होगोन रे होगोन एबाराव होगोन। गुलु 1K जाथारसिगोन माथो सिन्था गैला माथो गुलु होमबा 1K जाथारसै नोंना। बिदांनिखौ खालामफिननाय गुलुनिखौ खालामसै आरोबाव बिरबाय मिक्सआ। नोंलाय आब' बहानि आं उदालगुरिनि बिरबाय। सनजय आं आनो आंखौ रावबो अना थेवबो आं साननाय दं बयहाबो देरनांगौना होनना औ बयहाबो देरनांगौथ' आरो नै जोंफोर नायगोन ना मा जों आंनाथ' अलरेडि सापर्ट खादां माथो औ जासिगोन गुलु ब्लग दे थाब 1K जानांगौ गुलु ब्लगनाबो गुलु ब्लगखौबो अननानै सापर्ट खालामनानै होलायलायदो जायफ्रा लोगो गैया गुलु ब्लगजों बेना 1K जाथारसै फुरा खालामनानै होदो माबार 1K जाथारथोंसै गोसोफ्राबो स्रां जाथोंसै नाजानायनि नाजानाय। सनजय बसुमतारी अलरेडि फुल सापर्टखा। दे होमबा गुलु ब्लग आंनि लाइभआव जयेन जा गाबोन। थुलुमुनि खैथायाव फैगोन नोंलाय लाइभआवलाय? टाइमा बेसे टाइमखौ खिन्था दे गुलुमुनि खैथायाव लाइभ फैगोन। माबा थुलुमुनि गुलु होननानै गुलुमुनिसो बुंलांबाय खुगायाबो टाइमा बेसे टाइम गैयालै आब' फैब्रबलाबायो आं दे नोंबो आं बायदिसो होनबालाय फैब्रबलाबायनाय। थुलुमुनि फै दसे आब' कबिथाजों रायलायहैनि थां रायलायहै मा रायलायो। सम मोनबानो होयो आं होनांगौब्रा सम होनांगौ थुलुमनि। आं मोनाबासो टाइम मोनगोन हरावसो आरोना गुलु मुलु
औ थुदो थु बिरबाय मिक्स गुलु ब्लग खालामबाय दे गुलु ब्लग 100k थेंक इउ गुलु ब्लग अके थाब थाब गुलुनिखौबो 1k खालामना होदो दे आब' आंजों फ्रेन्ड दंना गैया ओमफ्राय दंमोनदां माथो आं दंबायदि मोनदों आङो दे जिखुनु जाया आंनि माबायाव भिडिअ नायनानै कमेन्ट खालामना दोनलाय ओमफ्राय आं नोंनियाव मा होनो गैयाबा आरो बायसान्स साबसक्राइब गैयाबा आं खालामना दोनसै आरो एबार दे नों आंनियावल' कमेन्ट हरनानै दोनदो आं बावबाय माने नोंजों फ्रेन्ड दंना गैयामोनथाय गाबोन मोनानि 7 PM to 9 PM जागोन दे जागोन नोंनियावबो फैगोन जोङो लाइभआव सिन्था खालामनाङा गुलु ब्लग अके आब' मानि आं नोंनि खनसेबो कमेन्ट नुनाय गोसोआव गैया नालाय दे बिरबाय नोङो मा होनगोन कमेन्ट हरनानैल' दोन आं नोंखौ आं बावा दे साबसक्राइब खालामफिनगोन आङो नोंनियाव थांनानै मिथिबाय बिरबाय एबार आं कमेन्टबो हरगोन दे नों आंनियाव कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय बिरगोन अके आब' दे जागोन दे सिन्था खालामनाङा आं खालामना दोनगोन जुवेल बसुमतारी फैदों माथो हाय हेल' जुवेल आदा मा खबर दासो सिरि मोनखांदों नामा नों मानसिफ्राबो थांहांबाय माथो आब' ने थांहांबाय उन्दुहैबाय सोरबा आरो सोरनिबा लाइफआव नुजाहैबाय थुलुमुनि खोथा टाइमखौ नोंनि फैनायनि थुलुमनिया थांबायसो नामाहाय माबायाव कबिथानियावसो थांबायदां मोजां वाव मोजां ने दे मोजाङै थाबाय था आदा जुवेल ब्र' हाउ आर इउ जुवेल ब्र' हाउ आर इउ नो बिरबाय मिक्सआ बुंदों गुलु ब्लग गुलु थांनो नाङाब्रा बहा थांबाय थानो नागिरदों नोंलाय निदोम बड'आ नै दासो हेलौ बाजै सना हाय निदोम हाय गुलु ब्लग आं सोलाबानो फैयो आं आगै सोलाबबानो फैनांगौहाय बिदिनो आं थांथ'वा थांनो होआ बेयावनो थाबाय था आइ एम फाइन ब्र' बिरबाय मोजां जाखायो जुवेलना खबरफ्रा मालाय बिराद सिख्लाफोर लोगो दङ जुवेलहा मा होनो आंना खामानि थायो सानाव बयहाबो खामानि थायो सानावहाय बिदिनो सोलाबनो नागिरा थेंक इउ ब्र' नाइस एमबि ब्रह्म नाइस थेंक इउ एमबि थेंक इउ नो बड' सिंगार सर्टनिफ्राय मोनलायबाय आङो 20 सुपार सेट थेंक इउ स' माच बड' सिंगार सर्ट थेंक इउ जुवेल नोंनाबो मन' नामा चेनेला मनिटाइज नामा औ मबाइलखौबो लाया आं सानाव सोलाबैखाय नामा थेवबाबो आंनि लाइफआव फैदों बेनो गोजोनथाव खौरां आरोना फैसा नामा बे हरनाया औ आगै औ फैसा गावनि एकाउन्टनिफ्राय हरनाय फैसा आरो मनिटाइसफ्राव खामानि होयो बे हरनाया उनाव
बेबो फैसा जाहैफायो आरोना। बड' स्टार गुड नाइट। गुड नाइट बड' स्टार गुड नाइट। बिरबाय मिक्स आइ लाभ इउर इंलिश टकिं स्टाइलिश प्र'। बा मालाय 40 रुपिस मोनबाय। अननानै हरनाय खोमाहाय, अननानै हरदोंदां आंनो। जाय हरदों बेनि थाखाय थेंक इउ। बिदां रानि स्टेटास आब'आ फार्स्ट पेमेन्टखौ मोनबाय नामा? आं मोनथ'वाखै आगै। एसे सम नांबावगौ मोननो। माबाफ्राव मोनहैगोनदां बैसागु बायनाय हमनानै लादों आरो आं। मोननायालाय मोनसिगोन बारा गोबाव गैला। नोंना बेसेबां साबसक्राइबारा बेसेबां जाखोमोनलाय बिदां रानि? अननानै खिन्थाहरलाय। एमजि इडिट हेल' हाय एमजि। जोंफोरलाय इउटुबनि मानि मोनगोन ना नंखायना नोङो? नाजाबाय था आगै नाजानानै मा होनो खायसे मालाबा समाव अबेबा भिडिअफोरा भाइरेल जायोना, माने अबेबा बुरजा भिउस थांनानै होलाबायोना, बेफोराव एसे मोजां जायो आरो। गैयिया गैयि थाबाय थाया, नाजाबाय थाबानो जाबाय। बड' सिंगार कमेन्ट खालामा माथो? बड' सिंगार माने कमेन्ट खालामथाराखै। बिदां रानि स्टेटास। आं गोदानसो आब'। बिदां रानि स्टेटास गोदानसो। दे आंखौ सापर्ट खालामनानै होदो दे। एमजि इदिट सापर्ट गाइस। एमजि इदिटखौबो सापर्ट खालामना होदो दे। एमजि इदिट आंखौबो मा होनो सापर्ट खालामदो गोदानबा। बड' स्टार थेंक इउ। थेंक्स बिरबाय जुयेल बसुमतारी। थेंक्स बिरबाय। जुयेल बसुमतारी ओंखाम जाबाय नामा? बड' सिंगार आं कमेन्ट नायखोमाग्रासो नै बड' सिंगारा, थेवबाबो अनसुला बियो साबसक्राइब खालामनानै होयो। मालायफोरा बोरै 1K 2K भिउस थाङो, आंना थाङानो। थांगोन लासैनो थांगोन, नोङो ब्लग भिडिअ लाबोबाय था मोजांनो। भिडिअ होबाय थाबानो उनावहाय साबसक्राइबार बारायलांबानो मालाय भिउसआबो बुरजा जालांखायो। मा इदिट फैदों आंजों फ्रेन्ड जाफैदो। एमजि इदिट फैदों आंजों फ्रेन्ड जाफैदो। एमजि इदिट तुलुमनिजों फ्रेन्ड जाहैदो थां अननानै। एमजि इदिट बिरबाय मिक्स जुयेल ब्र इउ आर हेन्डसाम अल्स'। बा जुवेलखौ मोजां मोनजोबथारो माथो। जुयेल बसुमतारीखौ साबसक्राइब खालामबाय आं, बेक खालामदो। गुलु ब्लगआ साबसक्राइब खालामबायनो जुवेल। नोंबो खालामफिनदो। बिदां रानि आब'निखौ साबसक्राइब खालामखानायसो। अ थेंक इउ बिदां रानि थेंक इउ। खालामखानायबाथ' आं खालामाखै सानदों थारमाने, ओंखायनो थिनफिनदों आरो आं नोंखौ। मेगना गाज्रि जादोंहाय आंना दाखालि। मा जादों मिथिबायना? दुखुनि फिल्म नायबाय आङो, ओमफ्राय गाबनो ओंखारलायनानै गाबबाय, ओमफ्राय मेगन मोदै हुफ्लेनायावनो मेगन मुसुगुरानो मेगनाव हाबनानै गाज्रि जाबाय आंना मेगना। आलौगासिनो। आब'निखौ बड' सिंगार फ्रेन्ड जालायनोसै ने? फ्रेन्ड जालायदो। बड' सिंगार जुयेल ब्र मानो बेंगालराव थांखो? प्लिज काम बेक टु बड'लेण्ड। मानो थांखोनो बड'लेण्ड मा होनो जुयेल आदाया मानो बेंगालराव थांखो? बड'लेण्डआव फैफिननो लेंहरलायबाय नै। जुयेल ब्र बेंगालराव थांफिननायखौ नै लेंहरफिनदों बड' सिंगारा। नायदोंना नायाखै?
जुवेल ब्र मानो बेंगालराव थांखो प्लिज काम बेक टु बड'लेण्ड नै बड'लेण्डआव फैफिननांगौ। बड' स्टारखौबो खालामबाय आं बड' स्टार साबस्क्राइब खालाम बेक खालाम। आथिं खादोंहा मा इडिट आं नोंखौ सापर्ट खालामबाय दे एमजि इडिट आं नोंखौ सापर्ट खालामबाय दे आंखौबो फुल वाच खालामना सापर्ट खालामदो। एमजि इडिटखौ सापर्ट खालामबाय थुलुमनिया नोंबो थुलुमनिखौ सापर्ट खालामदो। बड' सिंगार फ्रेन्ड जाबाय दे खालामफिन बड' सिंगार गाबोनसो खालामगोन आं बायफोर नायबाय थागोन जोबजासिम नायबाय थाबाय था जुवेल आदा जोबजासिम माने आंबो बारा गोबाव थाखाला दसेल' थाखासिगोन उन्दुनो ओंखारबाय। बारा गैला माथो मानसिफ्राबो थांला जोब्बाय उन्दुहैजोब्बायदां दे बिदिबालाय आर एस ब्लग फैदों नै हाय आब' गुड नाइट हेलौ आर एस हेलौ गोदानै फैदोंबा सापर्ट खालामदो आंनि माबा मा होनो आंनि चेनेलखौ आर एस ब्लग बिरबाय जुवेल ब्र प्लिज सापर्ट मी सापर्ट खालामनांगौनो बिरबायखौबो जुवेल बैसागुआव 300 सुपार चाट खालामगोन आं खालामबानो जाबाय बैसागुआवबाथ' खामानि होगोन दा आंनो 40 रुपिस हरबाय आरो ने नोङो आरो बैसागुआव 300 हरगोन दे थेंक इउ हरबानो जाबाय। दाखालि 100 हरखांबाय बिदिनो एसे एसे हरबाय था होमबालाय थांफिनगोन ब्र बड' सिंगार थाब फै थाब आब'खौबो मिनिब्ला जा बिउटिफुल नुयो इस हारावराव खुगायानो साइज गैया हाथायानो माखौ मिनिबा साइज नुलायखो नोंहालाय थुलुमनि बर' सुपार चाट मोननो मन' जानांगौ नामा चेनेला मनिटाइज जानांगौ नामा मनिटाइज जानांगौथ' आरो गुलु ब्लग सोर मा डिस्ट्रिक्टनि खोथालाय दे आंखौथ' मिथिखायो गुलु ब्लगआ आं दहायनो खिन्थाखाबाय उदालगुरि होननानै साबस्क्राइब खालामबाय ब्र बिरबाय खालामबायनो साबस्क्राइब जुवेला दे आं थानो हाला दै आं गोजांबाय आं थांनोसै आरो नेक्स्टआव लोगो मोनगोन गुड नाइट बयनिसिमबो तुलुमनि टाटा बाय बाय जुवेल बाय बाय बिरबाय मिक्स गुलुमुलु गुलु ब्लग आर एस बड' सिंगार बाय बाय टाटा गुड नाइट बाय बाय बाय